होमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जोंहा बेरायहैनो नागिरदों बेवाइनाव लोगोफोर। जा सान्दुंबो अखाबो बोथोरानो बोरैबाथार बोथोरानो। जा दै लोमलाबायदों हरैबो। बेखायनो भिडिअखौनो हगारनो मोनाखै मबाइल चार्ज गैयैखायनो। कारेन्टआनो सानबासो जाबायदां फैयैया। दिनै अखा हानाया लोमलाखाबाय। नालाय माइ गायदों। मा फैदों दां? माबायदि आंनि सेन्देल खुलायलायनानै थाङो हाग्रा बारिखा नोगोर गियो सालाफ्रा। एथ' थाब थाब थाङो आंहा थाबायख'नोनो हाला। नुवाखै माबायदि बिसोरो। हाग्रा ओरै थांबावगोन हाब्रु बारियाव आंहा नै ब्रिजजोंसो थांबाय। ब्रिजआवबो गिलायलाङो आङो बायख्लालायनाय। सामफायाव नोगोद दै फैदों। आरला जौ फेनानै अट' सालायदों नायलाय। हहेहेनो गोलैबा मा जागोन दे? मैया खाखै। मैफ्रायालाय? लकेल ना मा बे ना गोराना? ना लकेल। औ लकेल। अरावनो होआखै सान्दुंआवल' होनाय। बायना लाबोनाय? नांबावगोनदां। ए नांबावगौ? बिजौखौ होबानो जायो बिदिया गोरासो जायो। जाखाबायबो।